रेडि जागासिनो दं बोसोर गोदाननि खारनाय बादायलायनायलै खारदो खारदो वाव वाव होय मा नामलै मा नाम ना आरो गोदान नामा ए रिखारफिन होबायलै नै बेसरा गथ'फोरखौहाय वाव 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 नैबे थाद जाबायलै नों फार्स्ट मा नाम मोनलाय नोंना हा आरो बे नैबेना मा नाम बेना नोंना मा नाम नैबे थाद नोंना मा नाम नों लाससो ओइ नों लासबा जानाय नङालै ओमफ्राय ओइ नोंहालाय मा नाम इद्रान ओइ नोंहाथ' खारनो हायाखिसै बे डायलगा बारालै नोंहा ओरैनोलाय ओइया नों मानो खारनो हायाखिसैलै मा कलारि जेकि ब्रह्म ओमफ्राय केलभिनिउस ब्रह्म ना कलारिलै नोंना हा गैया हायाखिसै सालाफ्रा मा ओइ नों हायाखिसै बापा ओइ आरो सोर दंबावोलै हादोंना हायाखै ना लास्ट जाबाय अ सिगां जाबो हायाखिसै नों फार्स्ट जाहैबाय ना खारनोनो हायाखै ना नोङो नोंनावलाय नों खारनो हादों हायाखै हायाखै ना दे होमबा ना ओरैनोब्रा नै दानिया लेडिस गथ'फोर खारसिगोनलै दहायना गैला हनै सेंग्राफ्रा जेनजोब्बाय सालाफ्रा ओइ सोर जेननायमोनलाय नों जेनबाय ए बोरै जागोन दे नै दानिया लेडिसफोरनि हामालै खैथा गानदों गस्लाखौ खैथा नायलाय देलाय नायनो गांसे औ दे ओइ हालालै गांनै दे आरो आयौ बेखायनोथ' खारनो हायाखैलै नोङो साला दा रायजासिनैनो मामाजों र' नै लेडिसफोरनि खारबोलायबाय दाना नै वाव ओइ नानि ओइ नै नोंहा मा नाम मोनलाय हा आरो सोरमोनलाय सेकेन्डआ नोंना मा नाम हा अ ग्ल'रिया ओमफ्राय नोंना हा इमा नोंहालाय नोंहा थार्दसो जादों माथो नों खारनो रोङाखै ने सेंग्राफ्रा हास्लाबाखैलै सिख्लाफोरजों खारनो हास्लाबाखसै सेंग्राफ्रा नै हिनजावफ्रासो बांसिन खारनो हाबाय ना हायाखैलै नोङो जेनबायसो सालाफ्रा औ बैसो पास जादों नैबे उनाव जिरायनाया उनाव गसंबाय थानाया